अ फोरबु जोंखौ अनदो। अ फोरबु जोंखौ अनदो। अ खृष्ट जोंखौ अनदो। अ खृष्ट जोंखौ अनदो। अ फोरबु जोंखौ अनदो। अ फोरबु जोंखौ अनदो। अ खृष्ट जोंखौ खोनासं। अ खृष्ट जोंखौ खोनासं। खृष्ट जोंनि बिनायखौ खोनासंजोबदो। अ खृष्ट जोंनि बिनायखौ खोनासंजोबदो। मोगथाङाव थानाय आफा इसोर। जोंखौ अनदो। गोथार जिउनि इसोर। जोंखौ अनदो। गोथार साथामनि इसोर। जोंखौ अनदो। गोथार मारिया। जोंनि थाखाय बि। इसोरनि गोथार बिमा। जोंनि थाखाय बि। आइथाफोरनि गोथार आइथा। जोंनि थाखाय बि। खृष्टनि बिमा। जोंनि थाखाय बि। गिर्जानि बिमा। जोंनि थाखाय बि। इसोरनि अननायनि बिमा। जोंनि थाखाय बि। दाग गैथारै बिमा। जोंनि थाखाय बि। गोथार बिमा। जोंनि थाखाय बि। आइथा बिमा। जोंनि थाखाय बि। गोथार बिमा। जोंनि थाखाय बि। रंजानो समायनाय बिमा। जोंनि थाखाय बि। सामु गोनांथार बिमा। जोंनि थाखाय बि। मोजाङै बानजायग्रा बिमा। जोंनि थाखाय बि। लाग्रानि बिमा। जोंनि थाखाय बि। बासायग्रानि बिमा। जोंनि थाखाय बि। नखर गोनांथार बिमा। जोंनि थाखाय बि। खुलुमजानो समायनाय आइथा। जोंनि थाखाय बि। बाख्नायजाथाव आइथा। जोंनि थाखाय बि। बोलोगोरा आइथा। जोंनि थाखाय बि। गुरै आइथा। जोंनि थाखाय बि। मानिग्रा आइथा। जोंनि थाखाय बि। मोजां आइथा। जोंनि थाखाय बि। जोंनि सिंहासन। जोंनि थाखाय बि। जोंनि रंजानायनि गुदि। जोंनि थाखाय बि। जिउनि आगजें। जोंनि थाखाय बि। जोंनि मोजां आगजें। जोंनि थाखाय बि। जोंनि गलाब बिबार। जोंनि थाखाय बि। दाउनि गोरा खर। जोंनि थाखाय बि। मैदेर हाथाइनि खर। जोंनि थाखाय बि। सनानि न'। जोंनि थाखाय बि। मुगानि सिन्दुर। जोंनि थाखाय बि। अख्रांनि दर। जोंनि थाखाय बि। फुंनि हाथरखि। जोंनि थाखाय बि। जग्राफोरखौ गाहोग्रा। जोंनि थाखाय बि। पापिफोरनो सायख्लुम होग्रा। जोंनि थाखाय बि। दुखियाफोरखौ रंजाहोग्रा। जोंनि थाखाय बि। ख्रिस्टियानफोरनि हेफाजाब। जोंनि थाखाय बि। गथ'फोरनि आइजो। जोंनि थाखाय बि। गोरोबनि गोदोनि मानसिफोरनि आइजो। जोंनि थाखाय बि। गामिफोरनि आइजो। जोंनि थाखाय बि। बेदर जानायफोरनि आइजो। जोंनि थाखाय बि। मुंख्लंफोरनि आइजो। जोंनि थाखाय बि। आइथाफोरनि आइजो। जोंनि थाखाय बि। गासैबो गोथारफोरनि आइजो। जोंनि थाखाय बि। जोंनि फाफ गैयै गोरबोआव सोमजिनाय आइजो। जोंनि थाखाय बि। बोखांनानै लांजानाय आइजो। जोंनि थाखाय बि। गोथार रजारि मालानि आइजो। जोंनि थाखाय बि। गोजोननायनि आइजो। जोंनि थाखाय बि। अ इसोरनि मेन्दा फिसा हादरनि पापफोरखौ बोनलांग्रा। जोंनिफ्राय जोंखौ बोखार अ फोरबु। अ इसोरनि मेन्दा फिसा हादरनि पापफोरखौ बोनलांग्रा। जोंखौ खोनासं अ फोरबु। अ इसोरनि मेन्दा फिसा हादरनि पापफोरखौ बोनलांग्रा। जोंखौ अनदो अ फोरबु। जों दिनै अ फोरबु इसोर जों नोंनियाव खावलायो नों जोंनि गोसो आरो मोदोमनि गांनायखौ मोनहोदो आरो बाख्नाय जाग्रा जेब्लाबो आइथा मारियानि रायख'नायजों दानि दुखुनिफ्राय बे मोननै न'खरखौ आरो जोंखौ बोखार आरो जोबनो गैयै रंजानायाव जोंखौ लाबोदो खृष्ट जोंनि फोरबुनि गेजेरजों। मारियाखौ गोसोखांनानै बिनाय। बेखौ गोसोखां नोंनि आंसुलाफोरखौ आरो नोंनि हेफाजाब होग्राफोरखौ नों नागारनायनि थाखाय बेनिखायनो जोंखौ सांग्राङै था। आंखौ गोदान जिउजों सिङाव सोलाङो। अ इसोरनि बिमा आंनि बिनायखौ दासान। बबेखानि आंखौ जानानै खोनासंजोबो। अ गोरोबनि आइथा मारिया। आमेन। बे मोननै न'खरखौ अनसुलि बिमानियाव गथायनायनि बिनायखौ जोङो बिनि। अनसुलि बिमा अरायबो जोंनि हेफाजाब होग्रा जों नोंखौ जोंनि न'खरनि बेंग्रा होननानै सायख'नानै लायो। मानोना नों सिन्था गैयै बिमा। अ अनजालि आइथा मारिया बेमार आजारनिफ्राय अर खामनायनिफ्राय बारहुंखा आरो बांग्रिं मावनायनिफ्राय नंखाय फोथायनायफोरनिफ्राय संसारनि गासै गाज्रि मावनायफोरनिफ्राय जोंखौ बासायदो। अनसुलि आरो न'खराव थानाय गासैखौबो अननानै बेंदो। बिसोरो फरायनांफोर नांब्ला खैफोदनिफ्राय जोंखौ बेंदो। फैफिननाय समाव बिसोरजों लोगोसे था। अखाफोरनिफ्राय बिसोरखौ गोजानाव दोन आरो मोजाङै जुलिनि बोर हो। गासै दुखुनिफ्राय आखाइनिफ्राय पापनिफ्राय आरो निदानफोरनिफ्राय बिसोरखौ बोखार। बे बुहुमाव इसोरखौ खुलुमनो अननो आरो सिबिनो आरो फैगोन समाव इसोरनि जोबोद रंजानाय जोंनि बिसोरखौ बोर हो। आमेन। खुलुमो मारिया। अननायजों बुंफबनाय फोरबुआ लोगोसे दं। हिनजावफोरनि गेजेराव नों बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रा नोंनि फिसा जिसु। अ गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बिराद।